हेलो लोगोफोर गुड इभिनिं गासैखौबो बराय हरबाय नै आं दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ एसेबाबो नायलांगोन होननानै नै जों दा थांगासिनो दं एसे बेरायनो होननानै ओंखारबोबाय लोगोफोर नै आंनि फिसाज्ला बिथिं मिस्टाराबो फंबाय सानै नै बिथिंजाय आंहा फंबाय सानै जों गासैबो फैदों बिमा नै बिथिं बिमायाबो आंनि आइ जों गासैबो फैदों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जों बहा थांनो ओंखारदों भिडिअखौ नायलांबाय थाबा मोनथिगोन जोङो नै दा बेफोराव गाखोनानै थांगासिनो दङ गोजौआव नायलांबाय थादो नै फंबाय आंहा फंबाय मिस्टारबो सासे फंबाय बिमा जों गासैबो ओमफ्राय नै ओंखारबोबाय दं लोगोफोर जों दा फैदों नै गुवाहाटी एयारपर्टआवहा लोगोफोर नै नायलांदो गुवाहाटी एयारपर्टआव बहा थांनो नागिरदों आं खोन्थालांगोन भिडिअखौ नायलांबाय थादो जों फैदों दा नैबेयाव नै फंबाय बिथिं फंबाय सानै बिमा गासैबो जोङो फैदों लोगोफोर नै थांनो नागिरदों माने जोंहा मिस्टारजों आरो आंनि फंबायजों थांनो नागिरदों जों बिसोरखौ दोननो होननासो फैदों लोगोफोर बेहालागै नै गुवाहाटीसिम दोननो फैबाय जों आंनि फिसालाया नै बिथिंजाय दोननो फैदोंमोन लोगोफोर बेहायनो एसे भिडिअ लानि होननानै लाफैबाय आङो नायलांबाय थादो दा देखायलांनोसै सिगां पुरानायाव फैदोंमोन एबार गोदानाव फैबाय नै जोंहा टिकेट देखायनो रेडि जाबाय फंबायजों मिस्टारजों थांसिगोन जों थाङा माने फंबायखौजों मिस्टारखौसो दोननो फैदों हायद्राबादाव थांनो ओंखारदों नालाय जों बेहालागै एयारपर्टहालागै दोननो फैबाय दा थांसिगोन बिथिंजे सानैसो थांगासिनो फाय आमायजों फाय हेनसेक हो बाबाखौ हेनसेक हो थांसिगोन दा नै बाबु फिसालाया बायबाय होदो बिफाखौ ओइ आमाय बला जाखाय हमजा बाबा आमाय बला जाखाय हमजा थांसिगोन दा आमाय मोना बाबाजों आमायजों बुम थांगोन देवखाबो লাগিব जिहेतु जा खमाय जा देखायबाय दा भितराव थांसिगोन 8टायाव दं नालाय फ्लाइटआ दा नै फैगोन 2 घन्टानि सिगां हाबलांनोसै लाइन थांदो गारिखौ र' जों दा थांनोसै न'आव ओंखारबोबाय नै नायदो जि समायनाखा बेरायनानै मोजां मोनलायबाय जों दा न'आव थांनोसै